दसे लामायावनो बेरायना दं आरो दा जिथु आंनि उनाव नुदोंना माने दावराव दावसियाव अभारद्राय जायो माने सोरगिदिं खालि फेक्टरियानो गोजाना इनि थाखायनो बारा मोजां माने आंनि मबाइलनि माने साउन्ड क्वालिटिया बारा इदि मोजां जाया इनि थाखायनो माने एसे प्रब्लेम जायो आरोना भिडिअ बानायनाय आरो गारि गंसे दंबावो इखौ लडिं होगोन जों दसे उनाव बे गारि गंनैसो दंबावो गारि गंनैखौ लडिं होखांनायनि उनाव माने जोंना खामानिया सुटि जासिगोन आरोखि दा टाइमा खमसे खम 6:15 ना मा जाबायमोन टाइमा थ' गाइस गुड इभिनिं बयखौबो दा जोङो नै साहा लोंनो थांगासिनो मानसिफोरना सुटिनि टाइम जाबाय जों थांगासिनो दा साहा लोंनो बेलासिनि ओरैहाय थांनि दखान मोनसे दं इयाव एखिजा दखान मोनसे दं साहा लोंना फैनि बेलेग कम्पानिना सुटिनि टाइम जाबाय ओमफ्राय जोंना दासो माने साहा लोंनायनि टाइम जादों 8टासोआवसो गयो जोंना एसे खोमसि खोमसि नुसिगोन बारा नुनाय नङा नैयाव दखान गंसे दङ दा एसे साहा लोंना लानोसै ओमफ्राय दसे उनाव मावनोसै दसे जिरायनानै जोंना ग्रुपआनो पुरा साहा लोंनो फैजोबदों नाया मानो मानसियानो मानसि साहा दखानाव पुरा फुल मानसि गोजा घुगनी दियो दा घुगनी आरो केबा खाम पकरि खाम थ' लोगोफोर साहा ता लोंखांनानै दा ओंखारबोबाय दसे नै सारियालि खिना दंफैयो बेरायलाबायबाय दं एसे कम्पानि फारसे आसोल माखाया फैथ'वाखै नै साहा लोंबाय दं सासेया जोंना होलांबाय हरनि टाइमावसो ब्लग लानाय जाबायना बारा मोजां नुनाय नंलाबो जानो हागौ आं साननैसो उनाव मबाइल गोदान लाबाथाय केमेराया मोजां नुसिगोन र' आंना माने दा फैसा दैसाबो गैयाना इनि थाखायनो माने मबाइल सबाइल बायनो हाथ'वाखै साननैसो बे मबाइलजोंनो माने सोलिथ'नांसिगोन उपाय गैथ'वा एकदम खोमसि जाजोब्बाय नाया माने मोजां एसे स्रां नियाव लाइट दं नालाय एसे स्रां जादों इखिनिया सानाव माने दिनै एसे खामानिया अभारद्राय जादों ना इनि थाखायनो माने भिडिअ बायदिसिना बानायनो हायाखै आङो थ' दा माने मोनासेयाव एसे टाइम मोननायखाय साहा लोंनो फैबाय दसे जों मोनासेयाव साहा लोंनो टाइम मोनो सानफ्रामबो गारि मटरनि होंगो दोङो खारगासिनो दा नै गारिखौ होनोसै सासेया जोंना मोनहैबायानो आरो मोजां जायगा देखायबावगोन आं नोंसोरनो ब्लगखौ नोंसोरो इन्जय खालामबाय थाबानो जाबाय आरो नायबाय थाबानो जाबाय आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय आरो नैबे गारिखौ लडिं होनि दसे इयाव 2 मिनिटसो जिरायबावनि जिरायनानै ओमफ्राय खामानिखौ स्टार्ट खालामनोसै ब्लगा बेखिनियानो बाय दिनैनि थाखाय